हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आं नोंथांमोननो मोनसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जोबोद गोनांथार। नोंथांमोनहा भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे दानालासेनो नाय। आं नोंथांमोननो मोनसे जोबोद गोनांथार खौरांफोर लानानै फैदों। बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनांथार जागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियाव आं नोंसिनो स्टेट बैंक अफ इन्डियानि KYC नि सोमोन्दै खोन्थागोन। नैथियाव आं APDCL नि मबाइल नाम्बार लिंक आरो कारेन्ट बिलनि सोमोन्दै खोन्थागोन। थामथियाव आं WhatsAppनि सोमोन्दै खोन्थागोन। WhatsAppआ गोदान आपडेट एबा नोंथाङा WhatsAppखौ बेयाव आं खोन्थानाय बायदि खालामनानै लायाबा नोंथांनि WhatsAppआ हेक जानो हागौ, बिनि सोमोन्दै खोन्थागोन। बेनि उनाव जिअ फन 1 नि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन। जोबनायाव आं नोंथांमोननो जिअ 5G सिमनि सोमोन्दै खोन्थागोन आरो जिअ 5G मबाइलनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांनिसिम मोनसे रिक्वेस्ट, जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव दिनैसो गोदान बोरैबाफोर नायसनबायदोंबा अन्नानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयावनो साबस्क्राइब बटन नुखागोन। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान गोदान साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपफोरनि आपडेट आरो जायखिजाया स्किमफोरनि आपडेटफोरनि भिडिअ हगारबा नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो। बिदिनो आंनो गोबां भिडिअ हगारनाय दं, नोंथांमोना बिसोरखौबो नायनो हागोन। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। नोंथांनाव एबा नोंथांनि न'खराव स्टेट बैंक अफ इन्डियायाव सोरनाबा एकाउन्ट दं नामा? जुदि नोंथांनाव एबा नोंथांनि न'खरनियाव सोरनावबा स्टेट बैंक अफ इन्डियानि एकाउन्ट दंबा नोंथांमोनहा बे मोनसे खामानिखौ मावनानै लाथार। नङाबा नोंथांमोनहा नोंथांमोननि SBI एकाउन्टआ ब्लक जागोन। बेखौ बोरै मा खालामनांगौ आं बेनि सोमोन्दै खोन्थागोन। जुदि नोंथांनियाव SBI एकाउन्ट दंबा नोंथाङा 28 फेब्रुवारिनि सिगां नोंथाङा KYC खालामनानै लाथार, नङाबा नोंथांनि SBI एकाउन्टआ ब्लक जागोन। बियो SBI नि अफिसियेल एनाउन्स। बियो RBI नि गाइडलाइन बायदि 28 फेब्रुवारिनि सिगां बयबो SBI एकाउन्ट हल्डारफोरा KYC खालामनांगोन, नङाबा नोंथांमोननि एकाउन्टआ ब्लक जागोन एबा नोंथांमोननि एकाउन्टआ जेबो खामानि होनाय नङा। नोंथांमोनहा ब्लक जागोन। नोंथांमोननि एकाउन्टआव माबाफोर फैसा हाबनांगौबाबो नोंथांमोनहा हाबनाय नङा, बख'नोबो हानाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना KYC खालामनानै ला गाव गावनि एकाउन्टखौ, नङाबा नोंथांमोननि एकाउन्टआ ब्लक जागोन। KYC खालामनो थाखाय जायखिजाया मोनसे डकुमेन्टस बेयाव होनायखौ लानानै थां। KYC डकुमेन्टस फर इन्डिभिजुवेल। जुदि नोंथाङा नोंथांनि हारसिंनि खुलिनायबा नोंथाङा बेखौ बेयाव होनाय डकुमेन्टसखौ जायखिजाया मोनसे लानानै थां आरो नों जेराव बे एकाउन्टखौ खुलिदों बेयाव KYC फर्म लानानै बे डकुमेन्टसखौ साबमिट होयो। अब्लानो नोंथाङा बे ब्लक जानायनिफ्राय बासायगोन। जुदि नोंथाङा 29 फेब्रुवारिनि सिगां बे डकुमेन्टसखौ होआबा नोंथांनि SBI एकाउन्टआ ब्लक जागोन। बेयाव नोंथाङा नुदों, बेयाव इन्डिभिजुवेलनिबा नोंथाङा पासवर्ड नङाबा भटार ID कार्ड नङाबा ड्राइभिं लाइसेन्स नङाबा आधार कार्ड नङाबा MG रेगा जब कार्ड नङाबा पेन कार्ड नङाबा लेटार अफ NPR नङाबा रिसेन्ट फट'ग्राफ, मबाइल नाम्बार, बे जायखिजाया मोनसेखौ होनानै नोंथाङा KYC खालामनानै लाहैनो हागोन। जुदि नोंथाङा बे KYC खौ बानायनानै लायाबा नोंथांनि SBI एकाउन्टआ ब्लक जागोन। जुदि इन्डिभिजुवेल नङाबा एबा कम्पानिफोरनिबा नोंथांमोना नैबेयाव प्रुफ अफ नेम बेयाव होनायफोर एड्रेसखौ लानानै थांबानो जाबाय। नोंथांमोना नैबे कम्पानिनिसो, बेखौथ' जों कम्पानिया जोंनाव गैया, बेनिखायनो आं इन्डिभिजुवेल खोन्थाबाय। नोंथांमोना 28 फेब्रुवारिनि सिगां गाव गावनि SBI बेंकनि एकाउन्टखौ KYC खालामनानै लाहैदो, नङाबा नोंथांमोननि एकाउन्टआ ब्लक जासिगोन। दानिया नेक्स्ट आपडेटनि सोमोन्दै जों रायज्लायगोन। नैथियाव जों APDCL नि सोमोन्दै रायज्लायगोन। जुदि नोंथाङा दासिमबो APDCL खौ KYC खालामाखैबा, माने नोंथांनि मबाइल नाम्बारखौ नोंथांनि कनजुमार ID जों लिंक खालामाखैबा लिंक खालामनानै लानो हागोन। आं अलरेडि मबाइल नाम्बार लिंक खालामनायनि भिडिअ खालामखांखाबाय। नोंथांमोना बानायनो रोङाखैबा, दासिमबो बानायाखैबा नोंथांमोना बेखौ नायनानै बानायनो हागोन। आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना बेखौ नायनानै बानायबानो जाबाय। जोंनि इलेक्ट्रिसिटिनि बिल रानग्राफ्रा दा न' हैला। बेयो मबाइल नाम्बार
समावनो आपडेट फैबाय थासिगोन। बेखौ नायनानै नोंथांमोना बिलखौ होफैनांगोन। आरो जुदि नोंथांमोननिया बबेबा मासनि 2 मास 3 मास जेन'बा मास मोनब्रै मास मोनबा कारेन्ट बिल होआखैबा बिनि सुद एरनायफोर एबा फर एग्जाम्पल नोंथांनि बिला 3000 5000फोरबा नोंथांमोना पार्सेन्टेज हिसाबै दाननो एबा खमाव होनांगोन। खम होनो गगोन माने नोंथांमोननि इलेक्ट्रिसिटि बिला 5000 बा 4000 3000फोरजों जागोन। नोंथांमोना थाबैनो नोंथांमोननि इलेक्ट्रिसिटि बिल होग्रायाव थांनानै बिलखौहाय नोंथांमोना अब्ला बिलखौ दा होयोबा एसे होनो गगोन। दानिया जों नेक्स्ट भिडिअ WhatsAppनि सोमोन्दै रायलायगोन। जुदि नोंथाङा WhatsApp बाहायो बे मोनसे खामानिखौ मावनानै लाथार, नङाबा नोंथांमोननि WhatsApp एकाउन्टआ ब्लक जानो हागौ। नोंथाङा बेखौ बोरै मा खालामनांगौ आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना बे खामानिखौ मावोबा नोंथांमोननि WhatsApp एकाउन्टखौ रावबो हेक खालामनो हानाय नङा एबा रावबो नायखुमानो हानाय नङा। नोंथांमोना नैबे नोंथांनि WhatsAppखौ अपेन खालामनानै नैबे मोनथाम डट नुनायाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना नै गाहायाव बेयाव सेटिं नुदों, सेटिंआव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना नैबेयाव एकाउन्ट नुनायाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नैबेयाव नोंथांमोना 2 स्टेप भेरिफिकेसन नुदोंना, बेयाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नैबेबायदि 2 स्टेप भेरिफिकेसन फैगोन। बिदि फैनायनि उनाव नोंथाङा नैबे इनाबोलाव क्लिक खालाम। इनाबोलाव क्लिक खालामनायनि उनाव जायखिजाया नोंथाङा बेयाव नोंथांनि पासवर्ड लाखोमानाय दोन। 1 2 3 4 5 6 आं एग्जाम्पल 6 सोबाय आरो बेयाव नोंथाङा हाबावनाय 1 2 3 4 5 6 आरो बेयाव नोंथांनि इमेल जायखिजाया नोंथांनि इमेल जायखौ बाहायो बेखौ होनानै 2 स्टेप भेरिफिकेसन खालामनानै ला। बिदि होखांनायनि उनाव नोंथाङा नेक्स्टआव क्लिक खालाम। नेक्स्टआव क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा आरो कनफार्म पासवर्डखौ होबाव। बेयावनो नोंथांमोना जाबाय 2 स्टेप भेरिफिकेसन इज इनेबल, बेखौ अके होदो। अब्लानो नोंथांनि WhatsApp एकाउन्टखौ रावबो नायखुमानो हानाय नंला एबा रावबो हेक खालामनो हानाय नंला। नोंथांमोना बेखौ बानायनानै लाथार, नङाबा नोंथांमोननि WhatsAppआ माब्लाबा समाव हेक जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना नोंथांनि WhatsAppखौ बिदि 2 स्टेप भेरिफिकेसनखौ खालामनानै लाथार। 4 नाम्बाराव जों रायलायगोन जिअ' फननि सोमोन्दै। जिअ' फन 1 किपेड गोनांलाय जिअ' फन 1आ क्लस जासिगोन आरो बेखौ जिअ' कम्पानिया दिहुननाय नंला। बियो जोबसिगोन। बे जाखिनि मार्केटआव दं एबा हाथाय बाजाराव फानो बे जोबजोबबानो बेखौ जिअ' कम्पानिया स्टप एबा क्लस बानायसिगोन। बेखौ गोदान बानायनाय नंला होननानै जिअ'निफ्राय आपडेट फैदों। आरो 5आव दं जाहैबाय जिअ'आ 5G सिम लन्च खालामसिगोन। बेजों लोगोसे 5G फनबो बिसोरो बानायफागोन, जेरै जिअ' फन बेफोरबायदिनो 5G फनबो जिअ' सिमजों बानायफागोन। खनसेनो बिसोरो 5G जिअ' फन आरो 5G सिम बानायबाय होननानै बिथांमोना एनाउन्स खालामदों अफिसियेलि। बिथांमोना बावैसोनो बेखौ नोंथांमोना मोनसिगोन। दिनैनि भिडिअ बेखिनिसै। नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो गाज्रि मोनदोंबा डिसलाइक खालामदो। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामलांदो। आं गगा मोनदों, बिनि थाखायनो बुंनायफोरा बारा जायासै, बिनि थाखाय सरि। नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम, जुदि मोजां मोनाखैबा डिसलाइक खालाम, बेयो नोंसिनि सायाव। साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामलांदो। दिनैनि भिडिअ एसेनोसै। थेंक इउ।